तो गासिबो निउस चेनेलखौ खुलुमहरग्रोबाय गाबोन जोंहा नैबे जियागुरिनि अनजालु क्लाबनि बानजायनायाव गिदिर मोनसे भलिबल खेला जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय नार्जारी फार्मआ कमप्लिट स्पन्सर खालामदों दा बे खाथि खालानि जेसेबांनाखि जोंनि टीमफोर बे टीमफोरखौ जाहाथे थि समाव फैनानै जोंनि बे गेलेनायखौ जाहाथे जागायो लोगोसे बिनि जाहाथे जेसेबां भलिबल मोजां मोनग्रा बा बोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे जोंनि बे सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय जिहेतु आराम्भ जानो गोनां जे बोलुर गेलेनाय बे बोलुर गेलेनायखौ जोङो आराम्भ खालामगोन आरो गासैबो बे जियागुरिजों लोगोसे जोंनि बे खाथियाव थानाय जाम्बुगुरियानो जा दैखरगुरियानो जा बा पानुरियानो जा गासैबो बे खाथि खालानि गामिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जाहाथे नोंथांमोना बे गेलेगिरिफोरखौ जाहाथे एसे थुलुंगा होफैयो नोंथांमोननि नायनायनि गेजेरजों दा बेखौनो आङो नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों। आच्छा नोंथाङा मा थांखि लानानै बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंगासिनो दं? जोंहा जेबो थांखि गैया जोंनि समाजाव दा गेलेनाया मोनसे गिदिर जांख्रिथायनाय बे जांख्रिनायखौ जाहाथे जोङो लाखिनांगौबा आरो गामि सिङाव थानाय जे गेलेगिरि बिथांमोना माखासे जोंनि भलिबल गेलेनाय नियम खान्थिफोरखौबो बहुत जायगायावनो रोङाखै बा बुजिनो मोना जुदिअबा जोङो भलिबलखौ गेलेयो नाथाय बेवहाय माखासे नियम कानुन थायो आरोना नेसनेल लेभेलाव गेलेनांगौबा जों बोरै गेलेनांगौ बिनि माखासे नियम खान्थिफोर थायो बे नियम खान्थिफोरखौ जोंनि गामियाव थानाय जे गेलेगिरि बिथांमोना मोजाङै बुजिया दा बेनिखायनो बिथांमोना जेब्लानाखि साब डिभिजन लेभेलाव बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेहैयो अब्ला बिथांमोना मा जायो जुदिअ रोंगौब्लाबो माखासे फाउल गेलेनाय जायो दा बेनि थाखायनो बिथांमोना गावनि रोंगौसारखौ दिन्थिफुंनो हाया दा बेखायनो आङो मोनसे नार्जारी फार्मनि जे मोनसे गाइडआव बा प्रत्येकटा गामिनि मोनफा मोनफा क्लाबनि गेजेरजों बे गेलेनायनि माखासे आदब खायदाखौ सोलोंनो थाखाय लोगोसे जोंनि रेफारि बिथांमोनहा जिहेतु गसाइगावआव जोंहा मोनसे रेफारि टीम दङ बिथांमोनहा बासिदों जेरावखि खेला हैया मानो बेनिफ्राय 2-3 मोजां प्लेयारखौ बिथांमोना बासि लानो हादों दा बेनो जोंनि मोनसे थांखि बा नार्जारी फार्मनि गिदिर थांखि आरो गेलेनाय बिथिंजोंबोदि जिउआव जाफुंसार जानो हायो दा मा बुंगोन? बेबायदि नोंथांमोनहा एग्जाम्पल बहुत दङ जेरै हलिचरन बायदि बिथांमोना फुटबल गेलेनानै गिदिर दिनै मोनसे साकरिनि बेबस्था जादों बिथांमोनखौ मोनसे बर'नि गेजेराव मोनसे मुंदांखा जानो हादों बेबायदिनो खेला गेलेनायजों लोगोसे जोंनि एक नाम्बाराव जादों फिजिकेल स्टेन्डार्ड जोंनि देहाखौ गोरा लाखिनो हानाय जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनो हानाय बेजों लोगोसे गावनि जिउ खुंनायावबो माखासे समाव बे गेलेनाया सहाय खालामो। नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस लाइफटाइम मेम्बरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन
अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।